हेल' लोगोफोर आं दिनै बे भिडिअखौ लाबोदों एसे टेकनि सोमोन्दै नोंथांमोन बेयो जागोन इउटुबनि सोमोन्दैनो नोंथांमोन दिनै इउटुबा मनेटाइज जाखांनायनि उनावहाय गोबां रोखोमनि आर्निं खालामनो थाखाय सुबिदा होयो इउटुबार्सखौ दा बिनि गेजेराव मोनसे दङ मेम्बारशिप नङा होमबा नोंथांमोन दा जायफोरा मेम्बारशिपखौ दासिमबो इनेबल खालामाखै एबा रिभिउनि थाखाय हराखै नोंथांमोनहा बे भिडिअखौ नायलांनो हागोन गुदिनिफ्राय जोबजासिम मानो होननानै बुङोब्ला आंबो दिनैसिम माने रिभिउआव हराखै गोबां सम जाबाय इउटुब चेनेल मनेटाइज जानाया अब्लाबो आं रिभिउआव हरनाय जायाखै नाथाय आं दिनै स्टेप बाय स्टेप रिभिउआव हरनायखौ आं नोंथांमोननो बानायनानै दिन्थिगोन माबोरै खालामनांगौ बबे स्टेपाव माबोरैहाय खालामनांगौ आं बेखौ बे भिडिअनि गेजेरजों मोजाङै नोंथांमोननो खालामनानै दिन्थिगोन आरो जाय बिथांमोनहा गोदानै आंनि चेनेलाव भिजिट खालामदों नोंथांमोनहा प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो जाय बिथांमोनहा अलरेडि चेनेलखौ साबस्क्राइब खालामखाबाय नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय दा बे भिडिअखौ जायफोरा इन्ट्रेस्ट दं नोंथांमोनहा नायनो हागोन आरो जायफोरा इन्ट्रेस्ट गैया नोंथांमोनहा स्किप खालामबाबो नो प्रब्लेम मानो होननानै बुङोब्ला बे भिडिअआ इउटुबारफोरनि थाखाय जागोन मानो होनना जायफोरा गोदान इउटुबार नोंथांमोननि थाखाय बे भिडिअआ दा नोंथांमोनहाबो दिनैसिमबो जुदि नोंथांनि मेम्बारशिप अपसनखौ नोंथाङा दासिमबो इनेबल खालामनानै लायाखैबा दा भिडिअखौ गुदिनिफ्राय जोबजासिम नायलांदो माबोरै खालामनांगौ आङो दिन्थिनोसै खालामनानै दा बिदिब्ला थौदो मबाइल स्क्रिनाव नोंथांमोन नोंथांमोन आङो दानिया स्क्रिन रेकर्डिं अन खालामबाय नोंथांमोनहा स्टेप बाय स्टेप नायलांबानो जाबाय दानिया जोङो मेम्बारशिप इनेबल खालामनो एबा रिभिउ हरनो थाखाय जोङो वाइटि स्टुडिअ फैगोन वाइटि स्टुडिअ क्लिक खालामबाय आङो माने आं एसे थाब थाब खालामनानै दिन्थिगोन जाहाथे भिडिअआ गोलाव जाया दा बिनिफ्राय बेफोरबायदि इन्टारफेस फैबाय दा नैबे गाहायाव आगदाथिं दङ आर्ननि अपसनाव क्लिक खालामबानो जाबाय दा बाहाय नोंथांमोनहा नुबाय इउटुबा मनेटाइज जाखांनायनि उनाव नोंथांनो मा मा आर्निं खालामनो थाखाय सुबिदा होयो एबा फेसिलिटि होयो मोनसे सिगाङावनो दङ जोंहा वाट्स पेज एड्स बिनिफ्राय शर्ट फिड एड्स बिनिफ्राय सुपार दा नैफ्राय एसे नारखोनानै नायोबा नुगोन मेम्बारशिप बिनिफ्राय शपिंनिबो अपसन दं आं बेखौ शपिंनिखौ नोंथांमोननो नेक्स्टआव खालामनानै दिन्थिगोन माने शपिंआ जायहा बिजनेस दं बेहा शपिंखौ खालामनो हागोन बिनिफ्राय आं दा दिनै मेम्बारशिपखौ खालामनानै दिन्थिनोसै थाबैनो मेम्बारशिपआव क्लिक खालामबाय आं दा नै बेफोरबायदि फैबाय बाहाय मेम्बारशिप बेहाय माने नोङो मबेखौ मेम्बारशिपखौ नों बबे लेभेलावहाय लानो बा नोंनि मेम्बारशिपखौ नों बेसेबां लेभेलसिम दोननो बेहाय 1, 3, 4 लेभेल दं दा नोंथाङा 1आवबो लानो हायो 3बो लानो हायो बा 4बो लानो हायो दा आङो लेभेल 3खौ सेलेक्ट खालामसै बिनिफ्राय नैबेहाय एमाउन्ट लिरनाय दं 89 रुपिस नङा होमबा दा आं बेखौ सोलायनांगौ 89 रुपिसनि रावबो माने मेम्बारशिप लानाय नङा हिसाबै दा कास्टमाइजआव आं क्लिक खालामसै बिनिफ्राय नैबे पेन्सिलनि आइकन दं नङा होमबा बाहाय क्लिक खालामदिनि बिनिफ्राय नैबे 89खौ आं चेन्ज खालामगोन आरो नैफ्राय इन्टार ए लेभेल नेम बेहाय लेभेलनि मुं होनो हागोन नोंथाङा दा आं बाहाय सिलभार होनसै हा नोंथांमोनहा गावनि गोसो बायदि होबानो जाबाय नोंथांनि चेनेलनि नामखौबो होनो हायो ओमफ्राय सिलभार होबानो जाबाय जेनेबा आंना बड टुब इउ बा बड टुब इउ सिलभार बेफोरबायदि दा आङो बाहाय डाइरेक्ट सिलभारल' लिरबाय बिनिफ्राय नैबे एमाउन्टखौ आं चेन्ज खालामसै अनलि 29 रुपिस आं दोनगोन मानो होननानै बुङोब्ला एथ'ग्राब बुरजा एमाउन्टनि रावबो मेम्बारशिप लानाय नङा बे हिसाबै दानिया आङो बेक फैनोसै बेनिफ्राय दानिया लेभेल 2 नाबो गोबांथार एमाउन्टआ 299 होदों बेहाय अट'मेटिकलि सेटआपआ दा बेनिखौबो आङो चेन्ज खालामसै दा बेखौ गल्ड होनसै नामखौ हा गल्ड होबाय बिनिफ्राय एमाउन्टखौ आं चेन्ज खालामसै अनलि 59 रुपिस दोनगोन आं बेखौ आरो बिनिफ्राय बेक फैनोसै दानिया थार्ड लेभेल दं नङा होमबा आं थार्ड लेभेलनिखौ लानाय हिसाबै बाहाय हा नोंथांमोन डायमन्ड होबाय आङो बेखौ बेनिफ्राय एमाउन्टखौ बेखौबो चेन्ज खालामगोन दा बेखौ नोंथाङा बेसेबां होयो 89 होयो ना 119 होयो आङो दा 159 होबाय आङो रायजोफोर बेनिफ्राय आङो बेक खालामनानै बेखौ रिभिउ हरफिननि जाबाय हा माने दहायना एमाउन्टआ खमद्रायदोंमोन एमाउन्टखौ खमद्राय होयोबा डायमन्डआव साबमिट जानाय नङा बेनिखायनो एमाउन्टखौ एसे नायनानै होदो डायमन्डना एमाउन्टआ बारा जानांगोन दानिया नैबेहाय साबमिट फर रिभिउ बेखौ नोंथांमोना फरायबानो जाबाय हा बेनिफ्राय नैबेहाय सिम्पलि नैबेहाय टिक मार्क होबानो जाबाय मोननैयावबो बेनिफ्राय साबमिटआव गाहायाव नुदों नङा होमबा साबमिट बाय क्लिक खालामबानो जाबाय अब्लानो नोंथांनिया रिभिउ हरनाय जाबाय दे नायदो इउर लेभेल आर बिं रिभिउ दा रिभिउआव थांबाय हा नोंथांमोन दा
आङो फिन दिन्थिगोन नोंथांमोननो रिभिउ जाखांनानै 24 आवार्स होदों बाहाय हा 24 घन्टानि गेजेरावहाय रिभिउ दा जागोन आङो माने आंनाव मेल फैबायबो नोंथांमोन 24 घन्टा लिरदोंमोन नङा होमबा 24 घन्टानि सिगां आंना जाबायानो लगे 1-2 मिनिटनि गेजेरावनो दा आङो इमेलखौ खेवनानै नोंथांमोननो दिन्थिनो सानदों मोनसे मेल फैबाय आंनाव मोननै फैदोंमोन मोनसेया माने 24 घन्टानि गेजेरावहाय जागोन होननानै बेवहाय मोनसे मेल फैदोंमोन दा नेक्स्ट मेल फैबावबाय आंनाव दा नोंथांमोनहा नायदो नैबेनो 11:48 बाहाय फैबाय दा नै एप्रुभ जाबाय हो नोंथांमोन नायदो दा नैबेहाय गो टु इउटुब स्टुडिअ बाहाय क्लिक खालामनानै आं नोंथांमोननो दिन्थिनि दा बेनिफ्राय नायदो दाथ' जेनेबा गोदानसो हिसाबै बाहाय माने जेबो आर्निं जाथ'वाखै नै आं दहाय क्लिक खालामनायखौ बेबायदि नुबाय दा एप्रुभ जाबाय हो नोंथांमोन बे बुस्थुआ दा बिराद इजि नोंथांमोनहाबो बेफोरबायदिनो खालामनानै लानो हागोन दे बिदिब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो नोंथांमोन थेंक इउ